जय हिन्द जोंनि बर' समाजाव दिनैनि दिनाव माने दाखालि बावैनिफ्राय बर' समाजाव ओरैबायदि गुलाय गुजाय दावराव दावसि बेफोरबायदि गुलाय गुजाय दावराव दावसिखौ नुनानै आरो जोंनि बर' समाजनि दैदेनगिरि गिदिर गोलावफोरनि बुंनाय राव सोरबाया बेफोरबायदि बुङो सोरबाया बेफोरबायदि बुङो सोरबाया बेफोरबायदि बुङो बेफोरबायदि रावखौ खोनानानै आंनि गासै लोगो नोंथांमोना आंखौ अनसायग्रा आंखौ मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोना नोंसोर मा बुजि मोनदो प्लिज अन्नानै नोंसोरनि बुंनो गोनां रावखौ आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहर प्लिज जियानो जा फंबायमोन आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंगोन आं रावखौबो गाज्रि होननानै बुङा नाथाय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन फंबायमोन आरो बिनानावमोन आं सानफ्रोमबो बुङो मानसिया लाइफआव साक्सेस जानोब्ला एडभान्स जा मोनफ्रोमबो खामानियावनो जों एडभान्स जानांगौ मानसिया फरायनायाव नों उन जाना थाबाथ' जाखाया खेला गेलेनाय फुटबल गेलेनायाव नोङो एडभान्स नोङो आगोलाव खारनानै बलखौ लानो हायाब्ला गुबुना नोंनि बलखौ लानानै सेनानै लाना खारो फुटबलावबो नों एडभान्स जानांगोन अब्लासो नोङो मा देरहानो हागोन बक्सिं जायखिजाया नोंनि एगेन्स्टआ नोंखौ खेबसे सौब्ला नों खेबथाम पान्स बरननो हानांगोन अब्लासो नों देरहागोन नंगौना नङा गासैबो खामानियावनो जों लाइफआव मानसिया साक्सेस जानांगौब्ला एडभान्स साननो हानाय जानांगौ आरो एडभान्स खामानि मावनो हानाय जानांगौ सिखाव खावनोबो मानसिया मा एडभान्स जानो हानांगोन दिनै सासे मोजां मानसियाल' भगबानखौ गाबज्रिया सासे सिखावाबो भगबानखौ गाबज्रियो हे भगबान आं बे बुस्थुखौ खावनो हानायब्ला हे भगबान आंखौ बे बुस्थुखौ खावनो हाहो सासे सिखावाबो भगबाननि नाम लायो सासे मोजां मानसियाल' भगबाननि नाम लाया सासे सिखाव जानोब्लाबो एडभान्स जानांगौ नाथाय आं सासे सिखावा माबायदि एडभान्स जानांगौ आं बेखौ बुङा एडभान्स मायाव जानाङा जों गोसो थोलायनाय आरो उन्दै बैसोआव मोजां मोनलायनाय हाबा जानाय बेयाव जों एडभान्स जानाङा बेयाव एडभान्स जायोब्ला आरो सेस लाइफआ बरबाद मोजां मोनलायनाय आरो गोसो थोलायनायाव जोङो एसे धैर्य हमनानै थानो हानांगौ माने उन्दै बैसोनि नङा बे मोजां मोनलायनाया माने अट'मेटिक माने हारसिंनो टेनसन जाखायो बे बयफ्रेन्डआ जेबो होनाबाबो गार्लफ्रेन्डआ हारसिं टेनसन जाखायो बयफ्रेन्डआबो हारसिंनो बे टेनसन जाखायो बेनिखायनो बेखौ जों एसे धैर्य हमनानै थानानै जोङो लाइफनि बागै खामानि मावलांनांगौ एडभान्स साननो हानाय जानांगौ दिनै पुलिस खारनायावबो आर्मि खारनायावबो नों सिगाङाव खारनो हानांगोन एडभान्स अब्लासो नोंखौ लागोन नों उन जाबाथ' नोंखौ लानाय नङा गासैयावबो जोंनो एडभान्स जानांगौ होननानै आङो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजियो नोंसोर एडभान्सआ लाइफआव साक्सेस जागोन एडभान्स जानो हायाबा लाइफआव नोंसोरो साक्सेस जानो हानाय नङा उनावनो थालांबाय थानांगोन नंगौना नङा जियानो जा दा जोंनो बर' हारिनि गेजेराव बर' समाजाव डक्टर अनजालि दैमारि मेममोन बायदि जोंनि बर' समाजाव आं सानो आरोना बेफोरबायदि गोरों मानसि जोंनो नांगौ फैनो गोनां समाव गोबां नांगौ जोंनो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा मोजां बाथ्रा बुंनो हानाय गुबुन लेंगुवेजाव इंलिसाव हिन्दीयाव एसामिसाव गुबुन रावजों बेफोरबायदि मोजां बाथ्रा बुंनो हानाय जोंनो गोरों माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोनांथि आं सानो जोंनि बर' समाजा डेभेलप जागोन बा जौगागोन एसे सम नांबावगोन आं बेफोरबायदि सानो आरोना एसे सम नांबावगोन जोंनि गुलाय गुजायफोरा खारगोन आरो एसे सम नांगौ बेनिफ्राय आं मा बुंनो नागिरदों डक्टर अनजालि दैमारि मेम बेबो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आंनि आदाया सासे सागानगिरि नङाब्ला बेसेबां बोसोर जियालाव थाथोंमोन आंहा जेबो बुंनांगौ गैयामोन सैथो बाथ्रा बेनिफ्राय सोरबाया बुंदो डियार नाब्लानि सायाव भिडिअ'आव बुंनानै जेबो लाब गैया बेनिफ्राय सोरबाया मा बुंदो डियार नाब्लाया मेगन मिसिबनानै साइन होदो आं बेखौनो बुंगोन नाथाय अनजालि दैमारि मेमनियाव जोबोद दुखु दङ डियार नाब्ला बिथांखौ लानानै सारखौ लानानै गावनि बिदाखौ लानानै दुखु दङ थेवब्लाबो दुखु थाब्लाबो ओरैबायदि माने सासे आइजो जानानै ओरैबायदि स्ट्रं बाथ्रा बुंनो हायो ओरैबायदि मोजां बाथ्रा बुङो आं जोबोर मोजां मोनो बेफोरबायदि गोरों मानसि जोंनि हारियाव फैनो गोनां समाव गोनांथि जोंनो सासे आइजो मानसि जानांगौ गुबुन आइजोबाथ' मा जागौमोन गाबै आंनि आदाया बेफोरबायदि जानानै मा गाबै माने भिउस जालांगौमोन नाथाय सासे आइजो जानानै बेफोरबायदि हिम्मत गोनां बाथ्रा बुंनो हानाय गुबुन लेंगुवेजाव जोंनो बेफोरबायदिनि बर' हारिनि समाजाव गोनांथि बेनिफ्राय आं दा बेखौनो बुंनो नागिरदों
दिनै रावबो सोंखारिनि नङामोन सोरबा बिथां प्रमद बर' सार बा सोरबा दिपेन बर' सार रावबो इउटुबाव सोरबा एनडेबि अफ्रि दैमारि बिसोरबो सोंखारिनि नङामोन मोनसे समाव बिसोर बुंना लादों उदां अख्राङाव फैबाय नंगौना नङा बायदिसिना बाथ्रा बुंना लादों दा बेफोरनो मा एफेक्ट जादों उनाव बेफोरनो एफेक्ट जागासिनो दङ अब्ला नोंसोर मा बुजिना मोनदों बेफोराव बेफोरबायदि बाथ्राफोरनि आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट नांगौ बेनिफ्राय दा बाथ्राया बेनो सोरबाया मा बुंदो मेगन मिसिबनानै साइन होदो बिराद गोदोर बाथ्राया बिसोरो मेगन मिसिबनानै साइन होदो नोंगो सैथो बाथ्रा मेगन मिसिबनानै साइन होदो सैथो बाथ्रा मानिबाय जों गासैबो मानिजोबबाय आंबो मानिबाय ना आं नोंसोरखौ गाज्रि बुंनो थाङा जाय बुंदों आं बेखौबो गाज्रि बुङा मानो होनोब्ला एबसुआबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा इउपिपिएलआबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा नंगौना नङा सोरबा बिपिएफआबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा बिपिएफआबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा नंगौना नङा नोंसोरसो मिथिगौ आं जेबो बुंला गासैबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा डिआर नाब्लायाबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा मेगन मिसिबनानै नङा जेल सिङाव थानानै ओरै उनथिं जानानैबो साइन होगोन मानो होनबा गासैबो खामानि मावग्राया मा हारिनि थाखाय एबसुआबो इउपिपिएलआबो गासैबो एनडिएफबिआबो गासैबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा अब्ला मेगन मिसिबनानै साइन होआ माथो होगोन फोथायनानै नंगौना नङा फोथायनानै माने मानसिखौ फोथायनानै गाब्र'नाय आं मोनसे बाथ्रा खोन्थागासिनो दं ना अब्ला नोंसोर मा बुजि मोनखो दिनैनि दिनाव मा बुजि मोनखो बे बाथ्रायाव मानसिखौ फोथायजायो गासैबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा नंगौना नङा अब्लाथ' फोथायखागोन अबभियासलि अब्लाथ' फोथायखागोन नाथाय बेनि गेजेरावनो मेगन मिसिबनानै साइन होदो होननानै बुंबाय बे बाथ्रायाव मा बुजि मोनखो मा सोलोंखो बे बाथ्रायाव मानसिखौ फोथायजायो दिनैनि दिनाव फोथायजायाना अब्ला आं मोनसे बाथ्रा खोन्थागासिनो दं खोनासं थांनाय जानुवारि दाख्लैबावैनि जानुवारि हरनि 11टा 12टा 12टानिफ्राय 1 जानुवारि न'से न'खराव पार्टि जादों आंबो दङ 12टा जासिगोन जानुवारि जासिगोन आं रावजोंबो नांलायनो गोसो गैया पुरा आं आंनि मबाइलाव बिजि आं आंनि मबाइलाव ओरैबायदि बिजि बेनिफ्राय जायनि न'आव आं दोङो आं बिसोरखौ बिराद मोजां मोनो आंनि न'खरनि मानसि आं जोबोर मोजां मोनो आं कन्टिनिउ बिसोरनाव थाङो सुट्टि फैबानो आं बिसोरनाव थायो थाङो लोगो जायो बेरायो आं बिसोरनियाव रियेल बाथ्रा बेनिफ्राय लोंनाय जानायावथ' नांलायनाय जाखायो नांलायबाय आं रावखौबो जेबो बुङाखै आं रावखौबो बादा होआखै आं आंनि मबाइलखौल' थुबाय थादों आंनो मा 12टा जाथारनांसिगो 12टा जाबा गोदान बोसोर आं रावजोंबो नांलायनो गोसो जेबो बुंनो गोसो आं लोङाबो जायाबो जास्ट बिसोर नांलायलायदों आं बादा होआखै नांलायलायबाय था थाङै थाङै आंनियाव नांबाय नों मा नों जेबो बुङा नामा उल्था आंनियाव नांबाय भाइ नों मा नों मबाइलल' थुबाय थायो नामा आंनियाव नांबाय दा भाइ आं स्रि थेवब्लाबो स्रि आं पुरा स्रि कमप्लिट स्रि लास्टआव आंखौ बुंबाय नोंखौ आं 3 बोसोरनिफ्रायनो नायनो हाया होनना आंखौ बुंनो नागिरबाय जानुवारिनि काहानि दाख्लै हरनि 11:30 नोंखौ आं 3 बोसोरनिफ्रायनो नायनो हाया बादावखांबाय आं मा जाय मानसिखौ आं मोजां मोननानै सानफ्रोमबो बेरायो लाबथिङो सानैबो जमा जमा बेरायो कार गंसेयाव बाइकआव जमा जमा थाङो ओंखाम जायो बे मानसिया आंखौ लोंनानै 3 बोसोरनिफ्रायनो आंखौ नायनो हायानो सैथो बाथ्राखौ बुंना लाबायना आं बेसेबां मोजां मोनोमोन बिसोरखौ बेसेबां फोथायोमोन आं मानसिखौ बेसेबां फोथायोमोन आं ओमफ्राय मान अनोमोन इमान फोथायोमोन नाथाय आंखौ बे लोंनानै बेफोरबायदि बुंना लादों बेनिफ्राय आरो मा जाबावनो आं साइड जानायसै भाइ 3 बोसोरनिफ्रायनो आंखौ नायनो हायि मानसि दां बोरै थानो 3 बोसोरनिफ्रायनो नायनो मोनसेल' आं फोथायबाय भगबान भाइ आं भगबानखौल' फोथायनानै सैथो बाथ्रा बुंगोन सैथो लामाजों थांगोन आंनो रावखौबो नाङा मोनसेल' भगबान भाइ नुदोंना आंखौ भगबाना आंथ' रावनिबो हेंथा खालामाखै रावनिबो अयनाय खालामाखै भगबाना नुदों नों सासे गाज्रि मानसिजों लोगो जाबाय थादो जेम्स होननानै बेखौ लोंनाय समाव बेयो गावनो बुंनानै लाबाय साइड जाबाय नङाबा मालाबा आंखौ बुथार खालामनानै होगोन जाय मानसिखौ एसेबां मोजां मोनो बे मानसिजों लोगो जाबाय थानो भगबानखौ फोथायनानै खामानि माव भगबानखौ साननानै खामानि माव भगबानखौल' फोथाय दिनै नुबाय नोंसोर मेगन मिसिबनानै सायनो दोननांगौ थिग बेफोरबायदिनो आंनि लाइफआवबो आं भगबानखौ फोथाय दिनैनि दिनाव आं मानसिखौनो गिजोबनाय जाबाय भगबानखौल' फोथायगोन भाइ जि जाय जागोन हारसिं गिदिंगोन भिक्षाफोर दोनना गिदिंगोन हारसिं आं बेफोरबायदि जालांबाय सोरबा लामा दथायाव गोरिब गोलैनाय दङबा सोरबा जानो गैथारा बेफोरबायदियाव अबस्थायाव आं दान होगोन माबा मोनसे गैयाब्लाबो आं दान होगोन मन्दिराव दान होगोन आं गैथारै न'खरनो माबा मोनसे दान होगोन बिपदाव गोलैना थानो गिनाय मोनबाय आं दा माने
भगबाना आंखौ बैदिनखालि बुंदो जेम्स नों बेनिफ्राय साइड जा गावनो बुंना लाबाय नों भगबानखौ फोथायनानै खामानि नुदोंना दिनै दियार नाब्ला बिथांनियावबो मा बाथ्रा बुंदो गासैबो हारिनि थाखायनो मावग्रा मानसिफोरानो गावदो गाव मा बुंदो मा सोलोंखो नोंसोरो आं रावखौ गाज्रि बुङा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द